खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं। नंगौ, बिटिआर सरकारनि मददजों बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशन 2025 आरो 22 नि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं। बिटिआर ओनसोलनि जाय लाइमोनफोरा बिटिआर सरकारनि मददजों बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि जोहै बेसेन नाङै सिभिल सार्भिसेसनि कचिं लानो गोसो गुदुं, बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन। बे बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय एप्लाइ खालामनाया थांनाय 8 एप्रिलनिफ्रायनो सोलिगासिनो दं आरो बेनि एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 30 एप्रिल एबा बोहैथि दाननि जोबथा खालाराव। बेनिखायनो नोंथाङा बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय 30 एप्रिलनि सिगां एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा www.education.bodoland.gov.in बे वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनाव एप्लाइ खालामनो हागोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं। नंगौ, बिटिआर सरकारनि मददजों बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशन 2025 आरो 22 नि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं। बिटिआर ओनसोलनि जाय लाइमोनफोरा बिटिआर सरकारनि मददजों बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि जोहै बेसेन नाङै सिभिल सार्भिसेसनि कचिं लानो गोसो गुदुं, बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन। बे बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय एप्लाइ खालामनाया थांनाय 8 एप्रिलनिफ्रायनो सोलिगासिनो दं आरो बेनि एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 30 एप्रिल एबा बोहैथि दाननि जोबथा खालाराव। बेनिखायनो नोंथाङा बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय 30 एप्रिलनि सिगां एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा www.education.bodoland.gov.in बे वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनाव एप्लाइ खालामनो हागोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं। नंगौ, बिटिआर सरकारनि मददजों बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशन 2025 आरो 22 नि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं। बिटिआर ओनसोलनि जाय लाइमोनफोरा बिटिआर सरकारनि मददजों बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि जोहै बेसेन नाङै सिभिल सार्भिसेसनि कचिं लानो गोसो गुदुं, बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन। बे बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय एप्लाइ खालामनाया थांनाय 8 एप्रिलनिफ्रायनो सोलिगासिनो दं आरो बेनि एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 30 एप्रिल एबा बोहैथि दाननि जोबथा खालाराव। बेनिखायनो नोंथाङा बड'फा UN ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय 30 एप्रिलनि सिगां एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा www.education.bodoland.gov.in बे वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनाव एप्लाइ खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, थामहिनबा अपारेटिं थियेटार, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।